गासैबो बड'लेण्ड रायजोनि रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे आसामनि रायजो राजा नोंथांमोन दा जोंनि बे आंनि गथ' जा पिंकि बसुमतारी बिथाङा जे माने मिस इउनिभार्सखौ मोननो हादों गोबां माने नाजानायनि गेजेराव बिथाङा गावनि बे एबार खेबसेयाव देरहानो हानायनि थाखाय जों न'खरनिफ्राय गोजोननाय मोनदों आरो जे इयुनाव आरो बेनि सायाव थांनो हायो नामा बेखौ जों मिजिंथिनाय थादों आरो बिथाङा जि नेशनेल लेभेलाव जि बादायनो थांगासिनो दङ बेयाव नोंथांमोननिफ्राय माबायदि मदद थागोन जोंनिफ्रायथ' दा जितु आसामनि जानानै रिप्रेजेन्ट खालामगोन नालाय मिस इउनिभार्स इण्डियाआव बेयाव जों फुल पार्सेन्ट माने 100% सापर्ट दङ आरो न'निफ्राय आरो जाथि खानदान गासैबो न'खरनि जाथि खुरमाफोरा गामिनि रायजो राजाफोराबो जोंनिया माने सोब सापर्ट दङ आरो बे गामिनिफ्राय बिथाङा माबायदि फरायनाय समाव बा बिथाङा माबायदि बेफोरबायदि मोजां मोनो बिथाङा बे उन्दैनिफ्रायनो बेखौ आं फरायनायावथ' होदोआनो लोगोसे बियो डेन्सआवबो दङ मोजाङै आरो सावगारि बोनाय आखिनाय थारमाने आर्ट्सआव आरो मेथाइ खननाय मोसानायावबो जोबोद मोजां बे जेसांखिनि साक्सेस जानो हायाखैब्लाबो बहुद मोजां माने जोबोद सायावलागै जों सेस्था खालामबाय थादोंमोन आरो नाजाबाय थानायनि गेजेराव दा बुंनो थाङोबा नैबे जे मिस इउनिभार्स बे नाजानाया बोसोरनैसोल' जादों दा जितु माने साक्सेस जाबाय बेयाव जों गोजोननाय दङ नेक्स्ट जेन इण्डिया लेभेलाव थांगोन मिस इउनिभार्सआव बेयाव जेन रायजोफोरा माने अनसायहरो बा अननाय आरो बिथांमोननि हेल्प जिथिया बियो रायजो बिथांमोना आसामनि गासैबो जेन बिथांखौ हेल्प होयो बेखौ मिजिंथिनाय थाबाय ओमफ्राय गेजेरावनो दा जोंहा दा नेक्स्ट जुलाइ मासाव मिस इउनिभार्स इण्डियानि आसामनिफ्राय रिप्रेजेन्टेटिभ थारमाने आसामनि सासेल' पिंकि बसुमतारीया थांगोन बेयाव गिबियावनो आं गासै बड'लेण्ड रायजोनि रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे आसामनि रायजो राजा नोंथांमोनखौ बे मिस इउनिभार्स जानो गोनां बे बादायलायनायाव जेन गासैबो भट होयो बा हेफाजाब होयो बेनि थाखाय आं गुरै खावलायखानाय थाबाय एसेनोसै